इलेक्शना खाथि जाथारबाय जिहेतु नोंथांमोनाबो जरदार सोलिगासिनो आरो इउपिपिएल इलेक्शना खाथि माने सेप्टेम्बर मासनि लास्टआव इलेक्शना जागोन होननानै जों मिथिगौ खोनाबाय थादों खिन्थु फर्मेल दाबो डिक्लेयार होआखै हयथ' फर्मेल डिक्लेरेसना 20निफ्राय 25नि गेजेराव जानो हागौ होननानै जोंहा मोनसे बिसास दं बा जों सन्देह खालामदों जासिगोन बावैनो जानो हासिगौ दा बे इलेक्शनाव नंगौ दिनै इउपिपिएलआबो केम्पिं खालामगासिनो दं प्रचार खालामगासिनो दं कंग्रेसआबो खालामदों बिजेपिआबो खालामदों जोंबो खालामगासिनो दं खिन्थु दिनै एन्टायार गहपुर बा एन्टायार बे राङापारा ओनसोलनि बे जयसिद्धि ओनसोलनि बा ढेकियाजुलि बेफोर ओनसोलनि बे भालुकफुं बे खाथि खाला जिखिनि गामिफ्रा जोंनि बिटिसिआव हाबबाय बेफोर ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनि जिथु उत्साह बेखौ जोङो दिनै नुनो मोन्दों बिपिएफनि फारसेनो बांसिन जोंखौनो सापर्ट खालामगोन होननानै रायजो राजाफ्रा ओंखारबोदों आरो बेयो स्वाभाबिक दिनै इउपिपिएलआ थांनाय 5 बोसोराव जेबो खामानि मावाखै आरो नुनो मोनाखै बेफोरो दिनै गोदान एरियानि रायजो राजाफ्राबो मिथिगौ थांनाय 5 बोसोराव बै जिथु बिटिसि ओनसोल जेखौ लानानै माजबातसिम सिमा दंमोन बे ओनसोलफ्राव जेबो खामानि मावनो हायाखै प्रमदआ खालि थगायदोंल' दिनै माजबाट बारनानै फार्स्टनो सेरफां सिमा बारनानै दिनै ढेकियाजुलि दिनै बे जयसिद्धिनि मानसिफोर बा माइनावसि बा भालुकफुंनि खाथि खाला बिश्वनाथनि बा हरै गहपुर ओनसोलनि जेसेबां बर'फोर दं बयबो नुजोबगासिनो दङ जे प्रमदआ जेबो खामानि मावनो हायाखै बे मावनो हायो थगायसुला मानसिजों थानानै जेबो जाया बेखौ बयबो बर'फ्रा साननो हादों ओंखायनो दिनै बिपिएफजोंनो बांसिन दङ आरो फैबावगोन आरो बिपिएफआ सरकार दानाया खाथां आरो बे ओनसोला रौता समस्तियाव गोलैदों रौता समस्तिया 100आव 100% जों देरहागोन आरो जोङो सरकार दाखांनायनि उनाव स्कुलनि खेथ्रआव हानि खेथ्रआव कलेजनि खेथ्रआव बा जिखुनु बिटिसिआव जिखिनि क्षमता लानानै जोङो बिटिसिखौ आगोलाव सासन खालामबोदोंमोन बे एखे क्षमताखौनो जों बेहायबो एप्लाइ खालामगोन।